लोब्बा लाखिनानै जिहेतु एक्स-एनडिएफबिनि भुगिनांनाय न'खरफोरनो राङारि अनसुंथाइनि हाबाफारि मा फोरमायगोन बे समाव? थारैनो दिनै गोजोनथाव बाथ्रा। गिबियावनो आङो एक्स-एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि जानानै गासिबनिसिमबो सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। आरो नैथियाव जोंहा थांनाय जे बेखौ लोब्बा लाखिनानै गिदिरथार मोनसे जाफुंसारनाय हाबाफारि जोंहा जाय बिथांमोनहा गाव गावनि दुंब्रु थैखौ बावलांबाय हारिनि थाखाय जाथिनि थाखाय दिनै बिथांमोननि मुंख्लंनि मुङाव सरकारनिफ्राय 5 लाख करि अनसुंथाइखौ दिनै होफुंनो हादों गासा 200नो। दिनै बिनि थाखायनो जोङो दिनै एक्स-एनडिएफबि वेलफेयार आरो गासै जोंनि मुंख्लं न'खर आरो गासैबो एक्स-एनडिएफबिनि जानानै जोंहा बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारनो जों एक्स-एनडिएफबि जानानै जोङो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोयो। आरो जाय बिथांमोना दिनै 5 लाख मोनदों आरो बिथांमोननि न'खरनिसिमबो आङो गुरैयै खावलायहरनो लुबैदों जे दिनै गोबां न'खरानो नंगौ नोरजिया जानानै दङ। दिनै बिथांमोननि थाखाय बे 5 लाख राङा गोबां मदद जागोन आरो बे 5 लाख रांखौहाय जेन मोजां खामानियाव बाहायो आं बेखौबो फेमिलिफोरखौ रिक्वेस्ट खालामहरदों। आरो दिनै गोजोननाय बावनांगोन जों एक्स-एनडिएफबिनि हिसाबैबो जोङो गोजोननाय बावहरदों जोंहा बिटिआर सरकार, आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम। दिनै जोङो बिनि थाखायनो एक्स-एनडिएफबि हिसाबै जों गोबाव समनिफ्रायनो जों हम मिनिस्टार सारनोबो जों मेम'रेन्डाम होबोदों, स्टेटआवबो जोङो मेम'रेन्डाम होबोदों, लोगोसे जोङो बिटिआरनि चिफ सारनोबो जों मेम'रेन्डाम होबोदों जे जोंनि थालांनाय एक्स-ग्रेसिया बेफोरखौ मोनफुंनांगौ होननानै। थिग बेबायदिनो दिनै गनानै दिनै सा 200नो बे चेकखौ होनो हाबाय। बे सक्षम हिसाबै बे बिराद गिदिर जोंनि थाखाय एक्स-एनडिएफबिनि थाखाय जाफुंसारनाय आरो बिनि थाखायनो जोङो गोबां धन्यबाद बावहरबाय। गोजोनथोंसै। ओरैनो राननाय हिसाबै फार्स्ट फेज हिसाबै जोंहा सा 40नो होदों, सेकेन्ड फेज हिसाबै 201नो होदों आरो थार्ड फेज हिसाबै सा 200, दिनै फर्थ फेज हिसाबै जोंहा सा 200 गासै दाजाबनानै 641खौ दिनै जोङो एक्स-एनडिएफबि जोंहा मार्टियार फेमिलिनो जों होफुंनो हाबाय। थाबावनाया जोंहा दासिमबो 3111 दङ। बेखौबो जोङो सम फैनाय लोगो लोगो जों बेबायदिनो दाबि खालामबाय थागोन आरो जोङो मोनफुंनायखौ जोङो अरायसम जोङो नाजालांबाय थागोन। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय IFBM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। IFBM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान एसियाडिक' एकाडेमिनि सिङाव सामलाय जानाय गंसे गाहाम सोलोंसालि। IFBM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'लजि बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाय लानो हागोन। लोगोसे सोलोंथाय जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। IFBM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला-फरायसुलिफोरा बे सोलोंथायनि खाबुखौ लानो हागोन। थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाय लानो गोसो जानानै दङब्ला अब्ला गोबाव खालामाजासे IFBM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।